बेबाराव धेमाजि सिमेन्ट सापरिया दैबानाजों लोमसावजाबाय। बोरिमुरिनि गं 49 नखरफोरा दैनि सिङाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि बोरिमुरि गामिया दायो दैबानाजों लोमसावजाना दं। गासै गं 49 बर' नखरफोरा दैनि सिङाव लोमसावजाना दं। हरनि समाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय सेरेन दैमाया माखासे सिमेन्ट सापरि ओनसोलखौ दैबानाया लोमसावना सिलिंखार खालामदों। थानो थाखाय न' गैजायै जानांबाय बर' नखरफोरा। आलाय सिलाय जानानै बबेबा रैखाथि थावनि नागिरना बादा लादों दैबाना सैनांनाय नखरफोरा। बोसोरफ्रोमबो जायो आंहा बिराद खस्थ' मोनबाय आं। जोंनो एसे रेहाय होनाय मोनबा जों एसे गोजोनगौमोन। जों बहुद खस्थ' मोनबाय गथ' गथाय गासिबो सरखारनिफ्राय जों एसे लुगैदोंमोन। सरखारा जोंखौ मा खालामो। सेरेन दैमानि लोमसावनाय दैया माथावरिखौ बायस'लांना गामिफोरा लोमसावबाय। न' बां फरायसालि लोमसावना सिलिंखार जाबाय। दैबानाजों न' बां लोमसावजाना सुबुंफोरा आलाय सिलाय जानायजों लोगोसे जिब जुनारफोरा बुखारलांजाबाय, आलाय सिलाय जाबाय। दैबानाजों लोमसावजाना गासैखौबो खोमाना लानांबाय सुबुंफोरा। थानो थाखाय न' गैजायै जानांबाय सुबुंफोरा। सातजारलायाव गोग्लैनाय दुखुथिया नखरफोरा BKWSC थान्दै दैदेनगिरि सरकार फारसेनिसिम मददनि थाखाय खुथारै खावलायहरदों। आदा सार BKWSC नि सार नोंथांखौ गुरै खावलायनाय जादों। बे जोंनि बुरिमुरि गामिया दैयाव गब'जोबनानै दं। एसे फैनानै नायफैनानै भेरिफिकेसन खालामनानै इन्सपेक्सन खालामनानै जोंनो एसे अनसुंथाइफोर होफैबा गामिनि रायजो राजाफ्रा मोजां मोनगौमोन सार। मा गामि इयो? बुरिमुरि। बिघा बिघा आबाद हा सिलिंखार जाबाय। थानो जानो थाखाय जेबो गैला सुबुंफोरनियाव। बोसोरब्रैसो हमना बे धेमाजिनि सिमेन्ट सापरि ओनसोलाव दैबानाया लोमसावबोगासिनो दं। नाथाय सरकारा बेनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। दैबाना लोमसावजानाय गं 49 बर' नखरफोरा थानो थाखाय न' गैजायै जाबाय, जानो थाखाय जेबो गैजायै जाबाय। बेनिखायनो थाबैनो राहा आजावनो आरो बे जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों दैबाना सैनांनाय रायजोफोरजों लोगोसे ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरा। जोंनि दैदेनगिरिया एसे अनसुंथाइ हरबा जों मोजां मोनगोन आरो सरकारखौ। सेरें दैमानिफ्राय फैबाय ओरै माथावरिया बायफ्लंनानै नै जोंनिखिजा बोरिमुरिखिजा ओरैजा हाबबोबाय। बेहायनो नखरफ्रा माबा जाजोब्बाय, अमा दाउ बोरमा गासिबो आलाय सिलाय जाजोब्बाय। गथ' गथाय जानो लोंनो सान्थि गैया। बिदिनो 49 नखरफोरा दैजों गोदोसोनानै थानांगौ जायो। बेनि सेफटिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ माहारियारि आफादफोरनि सिगाङावबो जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन। बेखौ नोंथांमोना गभर्नमेन्टजों जगाजग जानानै जोंनि बे खामानिखौ बे दैमाखौ सेफटि खालामनानै होनांगौ होननानै जों खावलायखादोंमोन। थिग बेबायदि दिनैबो बे मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुङो, फैबाय थानाय समाव जाहाथे बे दैमानि जिथु थासारि, बे थासारिखौ माने मोजां खालामनानै जोंखौ सेफटि खालामनांगौ। गामिखौ गायनायानो जा, न'आव थानायानो जा, बेफोरखौ फरायसालियावनो जा, बेफोरखौ मोजां सेफटि खालामनो हानाय केपासिटिखौ बानायना होनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायो दिनै। मख'नो गोनांदि बे धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि बोरिमुरि गामिनि गं 49 बर' नखरफोरा दैबानाजों लोमसावजाना थानायखौ BKWSC एबा सरकारा मा राहा आजावगोन बेयो समासो फोरमायसिगोन। धेमाजिनिफ्राय खौरांगिरि बिनाराम बसुमतारीनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'लाइभ 24।